नोरै थरलामोन ना खाथि सफैथारबायलै खुरखाबाथाय सेसखा जारला धंस' जागोन ओमफ्राय नै ओरैथिं जयगाव बोरै फाग्ला 2Xआ बै नुहुरनाया जयगाव आरोना लङा बारलाय फैलाय अहाय ओद फाग्ला गाजानो गिनांगौ अ नै थांखु थेमा दंनो गोजाया ओरैथिंबो दंबावो ओमफ्राय ओरैथिंबो दंबावो मानसिखौ खेबला आङो हाब नै जगसे जानोसै बेना मानि उनाव बाथोन ना एवना जानोसै एवनानै जानोसै आरो ओरैथिं दंबावो नै बरिया जाबाय होद जोंहा लाब गैयालै जोंहा बमबै जागौमोन ना सानैजों जाया नोंनो लाब गैया नोंनो खबर हरासै साला हिनजाव गोनां दंमोन नै माथो आसलसो स' नोंथांमोन आङो दा माने लङा देरनाय नायफैदों आरोना ओरैथिं लङा देरगासिनो दं आरोना दाख्लि भिडिअ बानायबा फिसासोमोन ओमफ्राय दिनै अखा बोथोर नङियावनो दै देरनानै दङ बिराद गिदिर देरदों नै लादो नैबेजों बोहैग्लायाखैमोन ना दाख्लि भिडिअ खालामबा बिनिफ्राय ओरैथिं नै सारा दंमोन गोदोनि नैबेजों पइन्ट बोहैलांबाय आरोना मबाइला गलांबाथाय सेसखा दाख्लिथ' बिदि देराखै ओमफ्राय दा ओरैथिं दसे बेरायहैनोसै आरोना ओरैथिं नै ओरै नायहरलाय आलि खोबाय थानानै खस्थ' खालामनानै बोरैबा नुलायलायबाय एसे हामोनांगौ ओरैथिं नायदो नै ओइ गुमै मा लायनांगौ थाखाजोबबाव नामा ओरैथिं नै लङा खुसिंग्रा हमबा मोनगौमोनदां बेखौ नायनानै थाब फैफिननांगौलै जोंना बिमाया माइ गायहैदों नालाय भिडिअआ एसे गोलाव जासिगोन आरोना लङा देरनायखौ नुलायबाय लिलि लाला औ बै दाख्लै JCPजों जावफ्लंनाय आरोना ओमफ्राय ओरैथिंबो बोहैदों मोननै जानानै दं ओमफ्राय नैबे लामाजोंहाय फुरा नै बारस'थारसै लामाजों नायदो गेसाव गोफोननो दसे बेरायहैनोसै सल' हनै नैबेजों बारस'खादोंबो माखै रायजोफोर दिनै सान्दुं दुंनाय दिनावहायसो माने दै नैबेजों नै बारस'लायबावबाय नै फुरा उफाय गैया गासोमसै सासेयाबो गननै लानानै दैखौ गाबावला ना मानै माथामसो खारबोबा हामगौलै नायदो नै बांसिनसो देरदों नामाब्रा माथो बांसिन देरदों देरसिनबायसो माथो नङा देरसिननायसो मोनदों आङो नायदो फाग्ला बेसे गिदिर देरनांगौ थामसा नामा नङाबा नोंसिनि फिसासो जायो माखै रायजोफोर नै सारायानो लोमला जोब्बाय आरोना नायदो बेजों हाग्रा गोजा गासिबो दै जाजोब्बाय नै बेयो देन्जार स्पिड बोहैदों ओमफ्राय बिनि खर'आ ओरैथिं नै आलुआ होनदों नामा आरो खारनांसिगोन दै देरनानै अबस्था गैला नै फुरा बान्दोआनो बायबायदांलै भुटानना सोरमांगायानो बेबो जिबनावबो लोमफेरामोन आरोना मारै लोमला जोबखो ओमफ्राय नैबे जाहैबाय मैनाथुलि गामि बे बावैसो लोमजाबाथाय खारनांबाय आरो बिसोर उफाय गैला सिगां बोसोरनै बोसोरथाम सिगाङावबो माने जों लागोनि क्लाबावहायसो थाहैनांदों आरोना ओरैथिं सेंग्रा सिख्लाफोर दं आरोना लङा देरनाय नायदों ओरैथिं फैबाय जोङो नै फुरा टार्निंआव होबोबाय जोङो ओरैथिं माने बै गामि नुहुरनाया मामोनलाय जयगाव गामिनो बियो दा मोनासिमाव टेक्सि लोमनानै होबा बरिया जागोनलै खुसिंग्रा हमनानै मोनखांजोब्बायनो मालाय बेखौनो साल होलायलायबाय हनै दंफां बोखोनानै दोनदोंनो साल होनबावो बेखौनो नालाय बेबा अबेनिफ्राय फैनाय बा नै साल लङाजों गोजावबोनाय बियो सालानोलै सालब्रा बियो ना माथो माबासो हारसिं नै लङाया फुरा हाब नै बिथिं पस्ट खुन्थिया होदों बोरैबा माबाबाथाय सेसखा आरोना
नोरै थरलामोन ना खाथि सफैथारबायलै खुरखाबाथाय सेसखा जारला धंस' जागोन ओमफ्राय नै ओरैथिं जयगाव बोरै फाग्ला 2Xआ बै नुहुरनाया जयगाव आरोना लङा बारलाय फैलाय अहाय ओद फाग्ला गाजानो गिनांगौ अ नै थांखु थेमा दंनो गोजाया ओइथिं नै खुरखानो हायिनि बिदि खालामदों आरोना नै फुरा टाइट जाबाय स्टेप बान सेगमाट नुवाखै नैबे हाब्राङा खुरखा ओरैथिं फैबाथाय सेसखा आरोखि ना आरो दहायनि बैजों बे लामा बोहैनायजों खालबाहारजों माबाबाथ' फुरा ओरै थप थांबाथ' आइलेण्डसो जागोन आरो ना नुवाखै जाहैबाय मा होनो मा अ नै सेगबान होनायाव गोदौलायो नुवाखै दैबाना जाबा माबायदि जायो आग्लासो एसे नागारबा हामसिगौलै फाला इन्द्र राजानो माबा प्रसाद होनांगौनो इन्द्र राजाया माबा लुबैदों प्रसाद माबा दाउ जरासे होनांसिगोन होमबासो नागारसिगोन आरोखि ना ओरै फैबावलायगौसो नै अखाया जिगुनि खोमसि खोमलावसो जाबावलायबाय नुबाथाय नै लामाफ्रा माबायदि जायो नुवाखै ओमफ्राय गामिखौ एसे नायनानै लादो नै माबायदि खासिपारा गामिया मैनाथुलि एसे सेंसनफोर हरबानो जायो माने बे गामिया फिसासा गोग्लैसोनानै थानाय आरोना उफाय गैया र' ओरैथिं नै गलाघाटनि बिहाम माबा धेमाजिनि रायजोफोर लङाया बिराद माने खरा बोहैगासिनो दं आरोना दाहार ओरै लङाबा ओरै खुसेंग्रा हमगासिनो दं ओमफ्राय नै जायगायावनो खुसेंग्रा दहाय हमखानाय जाहैदों ओमफ्राय बेल' नंबावा नै ओरैथिंबो दंबावो ओमफ्राय ओरैथिंबो दंबावो मानसिखौ खेबला आङो हाब नै जगसे जानोसै बेना मानि उनाव बाथोन ना एवना जानोसै एवनानै जानोसै आरो ओरैथिं दंबावो नै जोंहा लाब गैयालै जोंहा बम्बै जागौमोन ना सानैजों नोंनो लाब गैया नोंनो खबर हरासै साला हिनजाव गोनां दंमोन गाबोनहाय थाल मोनबा हमफैसै आरो गाबोनबो देरबावोब्ला मा अमा मिथिया माला देस्लाबगोन लङायाबो नैबेजों बोसोरे खुनु बोहैबोबाय आरोना जों लागोआवबो गोहोम खोख्लैगोन ना मागोन बुंनो हाला नैबिथिंबो नै लोमजोबबाय लङाया बिसिम लोमफैदों आरोना नैबावहाय जों लोमफैग्रा जाफैग्रासो आरो बेवहाय जों फैफेरा बे सिगि जाखागोन आरोना जोंखौबोलै जों दनना जेबो खालामनो हाया आरो मोदायफ्राबो जोंखौ नै लङाया गोथैबारि जाबाय ओमफ्राय ओरैथिं नै बिथिंबो लोमला जोब्बाय बे मा जिनिस जाखो बेयो नै माथो आसलसो मिनिबावबाय जाला थांसैथ' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लङा देरनायखौ दसे बेरायनानै नायफैबाय आरोना गाबोनहाय देरबावोब्ला माने खुसेंग्रा हमफैगोन जों नैबे केमेरामेनजों आंजों दा भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोन कमेन्ट खालामहरदो फोजोबथ'नोसै दे नै लबार लाखादों